खुलुमबाय बे समाव फोसावनो लादों दा हेडलाइन निउज तामुलपुराव दिनै दुलाराय बड' डिजिटेल खौरांगिरि गौथुमा सानसेनि हाबाफारिजों खौरांगिरि मावबादाखौ गाहामै खुंफुंदों। खौरांगिरि मावबादायाव मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया बुंदों बर' हारिखौ जौगाहोनो खौरां बिजोङाबो गोनांथार। माहारियारि मानास हाग्रामायाव हाग्रा बिफाना संदानानै सासे सुरां सिखारिखौ हमनो हादों। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय गेन्द्राबिल दैजिगुरि गामिनिफ्राय 20 केजि लिरथायनि मासे अजगर जिबौ बोखांदों। बाक्सानि लखिमपुर ए ब्लक गामिनि अरब हालेया तामिलनाडुआव खामानि मावहैनो थांनायाव हरखाब गोमादों। धेमाजि जिल्लानि सिङाव दायनि साजायनानै सासे आइजोखौ इनाय अयथासार खालामनायनि गोख्रों अजद। बाक्सा जिल्लानि कारिजा बिजनियाव हरखाब ट्रेक्टरनि सौनायाव सासे बुरैया जिउ गोमादों। बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा सनाथि मायथाइ फोरबो फालिनो साखाफारा जादों। आसाम सरकारा दिनै सानसेनि गेजेरावनो सा 45,000 बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनथाइ बिलाइखौ राननानै होबावदों। दिनै सानसेनि फोसावनाय दा हेडलाइन निउसआबो एसेनोसै गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।